दिनैनि 12 जुन बे अक्ट'खौ दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लं सान हिसाबै फालिबोदों। आरो बाथ्राया बेनो जाहैबाय, थांनाय इं 1987 मायथाइनि 12 जुन खालि गुवाहाटीनि जाजेस फिल्डआव मोनसे गिदिरथार सुबुंगमा जादोंमोन। बावहाय क'क्राझार जिल्लानि जानानै बाहागो लाफैदोंमोन बिथां सुजित नार्जारियाबो। आरो बे सुबुंगमायाव आंबो बाहागो लानो मोननाय सासे सुबुं बुंनो थाङोबा दुलाराय बर' फरायसा आफादनि आलादा रायजो नागिरनाय सोमावसारनाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायनि जि मोनसे हाबाफारिमोन, बेवहाय बाहागो लानानै गुवाहाटी जाजेस फिल्डनिफ्राय हाबाफारि जोबखांनायनि उनाव गिदिंलांफिननाय समावहाय नलबारि जिल्ला, बै समनि दाबो नलबारि जिल्ला टिहु सकआवहाय बुंनांगोन सुथुर असमिया सुबुंफोर बै समावहाय जोंनि बर'फोरनि रैखाथि थामोन्थानि थाखाय जुजिनाय, संबिजिरारि सुबुं मोनथाइ नागिरनाय बे जुजिनाय, बेखौ मोजां मोनामोन बिथांमोनहा। आरो आलादा रायजो बड'लेण्ड नागिरनायनि बिथांमोनहा मालाबाबो लुबैयामोन, बर'फोरनि जौगानायखौ लुबैयामोन। दा बे बाथ्राखौनो जोङो मोनदाङो। आरो बेखायनो बिथांमोनहा आरो बै समावहाय आसामाव एजिपिनि सोरखारमोन, असम गण परिषदनि प्रफुल्ल महन्त दैदेननाय सरखारमोन। बर'फोरनि सायाव गिलु बालु मोनसे नाख्रेबनाय, सुसिनाय आरो गादबनायनि मोनसे असिलायै बा थांखि लानानै बर'फोरखौ फोजोबस्रांनो नागिरनाय बे समावहाय हारसाफोरनिफ्राय बुंनो थाङोबा जाय आसामखौ सामलायदोंमोन सोरखारा दानानैहाय, बिथांमोना बर'फोरखौ जेरैखि जाया दबथायथारनो होननानै जुजिदोंमोन बा नाजादोंमोनबो। दा जायखि जाया हाबाफारिखौ जोङो ओइदिनखालि मोजाङैनो जाजेस फिल्डआव फोजोबनानै गिदिंलांफिननाय समावनो नलबारि जिल्लानि टिहु सकआव हारसाफ्रा जमनानै दंखायोमोन। गिदिंलांफिननाय समावहाय गिलु बालु अन्थाइ खुबैयो आरो गोबां बुग्लुं बुसि जायो। जोंनि माखासे जायफ्रा बाहागो लाफैनाय बासनि सिङाव जिरायना थानाय सुबुंफोर, ओरैनो सोरबा बिदिनो गोबां मानसिमोन नालाय बासाव बै समावहाय मोनसेबो बासानो लांदां गैयामोन। माने सुबुङा जेसेबां सिट जोङो जिरायनांगौ जेसेबां जिरायजायो बिनि गोबांसिन मानसि बाहागो लानायाव थांदोंमोन। दा बेवहाय जोंनि माखासे जायफ्रानाखि बुलायनो गोरों मानसिफोर, बे मानसिफ्राबो सैज्य हायैयाव हारसाफोरजों बुलाय सोलायबो खालामनानै आरो खारनानै गाखोफिनलायनानै गारियाव गावखौ बासायनानै थांनोबो गोनां जादों बा थांदोंमोन आरोखि। दा टिहु सकआवनो सुजित नार्जारि बिथांखौ सुथुरनि जि मोनसे अन्थाइ खुबैनाय, गिलु बालु अन्थाइ खुबैनाय, बे बबेबा थरसे अन्थाइआ बिथांनाव गाज्रियैनो नाङो, खर'आव नाङो आरो गोबां थै बोहैबाय थादों। आरो खारनाय जाबाय। बे टिहुनिफ्रायथ' थानो हायै मोनसे हालोदमोन बे समाव। थांनो फाथासारकुसियाव जिरायहैनाय, माने जोंनि गारिफोरखौ लाखिहैजोबो। माने हाबाफारियाव, सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लानो फैनाय जेसेबां क'क्राझार जिल्लानि बा गुबुन गुबुन जिल्लानि गारिफोर गासिबो फाथासारकुसियाव ज' जाहैजोबो। गोबां मानसिफोर ओंखारो आरो बावहाय होंगो दोंगो गोबां जायो मानसिफोरनि। नाथायबा सुजित नार्जारिया बबे गंसे गारियाव गाखोदोंमोन बेखौ नायनो थांनोबो गोलाव जानायलाय आङो बिथांखौ नुहैनाय जायाखै। जायखिजाया दङमोनबाबो, खिन्थु जोङो फाथासारकुसियाव जयैनो गारिफ्रा बेवहाय लाखिलायहैदोंमोन आरोखि। आरो आं जाय गारियाव दंमोन, बर' गथ'फोरा बर' फरायसा आफादनि, बे गारियाबो खुख्रुब जादोंमोन, ग्लासआ बायदों। आरो जोंबो खाफाला मोजां, जोंनि गारिनि रावबो जेबो जोखोम जायाखिसै। जायखिया गोसोखांबा बोरैबा गोजांस्रिउ मोनो। आरो बै समनि हारसाफोरनि जि मोनसे जोंनि सायाव गाग्लोबनाय बा नारसिननाय आरो जोंखौ रायजो बिनायखौ सैज्य खालामनो हायै, बेफोर बाथ्राफोरखौ गोसोखाङोबा गिलु बालु मोनसे जोंनावबो दुखु मोननाय, रागा जोंनाय सिखाङो। नाथाय जायखि जाया बिथांमोननि दिनैनि बे समाव बेखौनो जोङो सिमान लानांगोन, सुजित नार्जारि बिथांनि जिउ बाउलांनाया आरो बड'लेण्ड नागिरनायनि, दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव आलादा बड'लेण्ड नागिरनायनि गिबि मुंख्लं हिसाबै बिथांनि मुंख्लं जानाय अक्ट' 12 जुनखौ
दुलाराय बर' फरायसा आफादा मुंख्लं सान हिसाबै फालिबोदों आरो गासै बर'फोरनि गेजेराव गोबां मानसि 5,000निबो गोबांसिन दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायनि गेजेरजों BLTनि सोमावसारनायनि गेजेरजों आरो NDPनि सोमावसारनायनि गेजेरजों बर'फोरनि गेजेरनिफ्राय 5,000निबो गोबांसिन मानसिफ्रा मुंख्लं जालांबाय। अब्लाबो जोङो दाबो गुबै थांखि थावनियाव सौहैनो हायाखै, माने आलादा बड'लेण्ड रायजोखौ जों दाबो आबुङै मोनाखै, आद्रा जानानै दङ। दा जायखिजाया मुंख्लंफोरनि जिउमाया मुंख्लंफ्रा जाय थांखि मिजिंखौ लानानै सोमावसारनानै बाहागो लादोंमोन, जिउ बाउलांदोंमोन, बेयो आद्रा थाबाय। दा बे आद्रा थानायखौ मोगथां महर होनांगौबा जों गोदानै मोनसे सानफिनलायनांगोन, खौसेथिनि गेजेरजों जुजिफिननो हानांगोन आरो जोङो ज' जानानै हाबा मावोबा, खौसे जानानै खामानि मावोबा दिनैबो जोंनि गोहोआ गिलु बालु आरो सा सानजा भारतआव बर'जों समान ट्राइबेल हारिनि गेजेराव गोहोगोरा हारियानो गैया। नाथाय दिनैनि थासारियाव जोङो खौसेथि गैयिनि थाखाय खोन्दो खोन्दो बाहाग बाहाग माने बुंनो थाङोबा जाबाय, जोङो बायफ्लेजोब्बायखौनो बुंनांगोन। दा बे जाहोनाव जोङो सुथुरजों दिनै नासयजाबाय, थगायजाबाय बा जोङो उन जानानै थानांबाय आरो जोंनि थांखि थांखियाव सौहैनाया जोंना गोलाव जासिगोन। अब्लाबो जों सैज्य खालामनांगोन आरो गोदान सानफिननायनि गेजेरजों जोङो सावरायफिननांगोन, थांखियाव फैफिननांगोन आरो जुजिफिननांगोन। आं सानो बयबो खौसे जानानै सावरायलायनायनि गेजेरजों गोदान थांखि लानानै खामानि मावनानै मोजाङै जोङो आवगायलांनो हायोबा दिनै नङा गाबोन सानसे माब्लाबा जोंनि आद्रा थानाय थांखि सिमाङा जे मोगथाङाव महर मोनथारगोन, जाफुंसार जागोन, जों बेखौ मिजिंथिनो हायो। जों नाजालायनि आरो नाजानायखौ जोङो मालाबाबो आद्रि खालामनो नाङा बा दोनथ'नो नाङा। दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनगां आफादगिरि दिपेन बर' बिथांजों लोगोसे बिथांनि गासै मावथि हान्जा आरो बर' हारिनि गासै माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा गोदानै मोनसे सानफिननाय सम फैदों, साननांगौ। आंनि खावलायनाया बेनो थागोन आरो खावलायहरनो लुबैयो आङो आरो मिजिं दङ सानसे बर' हारिया गमामायैनो जै जागोन। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायनि गेजेरजों गोबां सोलोंबोबाय। बै समनिफ्रायनो जोङो संबिजिरनि मोन्थाइ नागिरनो रोङामोन, मोन्थाइ नागिरनो रोंबोबाय। संबिजिरनि बाथ्राखौ लानानै जोङो होस्रिखावनो रोङामोन, होस्रिखावनो रोंबोबाय। बुहुमनि बर'फोरखौ खौसे जानो जों हांख्रायनो रोंबोबाय। बुहुमनि बर'फोर खौसे जा बेफोर स्ल'गानफोरखौ जों होबोबाय। बर'सा देरहासार देरहासार बेफोर स्ल'गानफोरखौ जों होबोबाय आरो जोंनो जास्टिस नांगौ बेफोरखौ जोङो बुंनो रोंबोबाय आरो संबिजिरारि सुबुं मोनथाइ नांगौ, लोगोसे जे बर' हारिनि जे बेफोर मोजां मोजां जे मोनसे स्ल'गान, बेफोरखौ जोङो सोलोंबोनो रोंनाय जादों दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजोंनो। डु अर डाइ, डिभाइड आसाम 50-50, बे समनि मोनसे पपुलार स्ल'गान होननांगोन बेखौ। बयनिबो खुगायाव रिंखांनाय मोनसे स्ल'गानमोन बेयो। नाथाय जोङो हख्रावबोनाय, जोंनि सदबांसा लाबोनानै खामानि मावबोनाय दिनैबो आद्रा, बे जोंखौ जिंगासियो, दुखु मोनहोयो आरो मुंख्लंमोननि जिउमायाबो जानो हागौ गोजोनाखै दिनैसिम। ओंखायनो नाजालांनि खौसे, आंनि हांख्रायनाया बेनो थागोन। उननि थाखाय जोङो खामानि मावनो थाखाय बयबो गोदान सानफिननायनि गेजेरजों सिगांबोनांगोन, बेखौ खावलायबाय आरो जोङो गोलाव लामा हान्थिलांबावनांगोन, बेखौ आं मोनदाङो आरो नाजालांनि। इयुना मा फिथाइ थायो बेयो जोंनि नाजानायनि सायावनो जाहैगोन बा जोंनि इयुन जोलैफोरनि सायाव सोनारगोन, बेखौ बुंनो हायो। गोलाव जोबोद गोजोनथाव बाथ्रा। थांनाय बोथोरावहाय जोङो बुंनो थाङोबा 2014निफ्राय जोङो आरो 2014नि उननिफ्राय 10 बोसोर खेबनै मोननै बिबान बिदिन्था जोङो MP गैया जाजादोंमोन। लकसभायावहाय जोंनि बर'नि जेंना जेथोखौ लानानै बाथ्रा बुंग्रा MPआनो गैलामोन। नाथाय दाथ' जोङो दाखालि थांनाय जे लकसभा बिसायख'थि, बेवहाय देरहानो हानाय जयन्त बसुमतारी बिथाङा देरहालांबाय। बिथांखौ आङो बेखौनो नुहुरदों जे बिथाङा माहारियारि आफाद, सोमावसारारि आफाद, दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सासे बिथाङाबो दैदेनगिरि मावथिमोन। बेखायनो हारिनि जेंना जेथोनि सायाव जे बिथाङा जे मोजाङै बाथ्राखौ बुंनो हानायनि जे गुन दङ बा हाखायो, बे फोथायनाय आंहा दङ आरो बिथाङा बर' हारिनि जेंनाफोरनि सायाव मोजाङैनो पार्लियामेन्टआव बेखौहाय गुबुंसार मोनसे बिबुंथि लाखिगोन बा जेंना जेथोखौ फोरमायगोन आरो माबा मोनसे सुस्रांनायनि लामा ओंखारगोन होननानै आंहा फोथायनाय दङ। जायखिया गोजोननाय थाबाय, बिथांनिसिम साबायखर बावहरनाय थाबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम साबायखर बावनाय थाबाय। लोगोसे आसामनि मानगोनां
गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां बिथां प्रमद बर' बिथांनिसिमबो साबायखर बावहरनांगोन। मानोना बिथांमोनहा गोबां नाजानायनि गेजेरजों बे खेबनि लकसभा बिसायख'थियाव जोंनि बर'निफ्राय जयन्त बसुमतारी बिथांखौ देरहानायाव गोबां बिहोमा बा गोबां बिथांमोनहा हाबा मावदों। बेनि गेजेरजों बिथाङा देरहासार जानो हादों। बेखायनो बिथांमोननोबो साबायखरखौ बावहरनांगोन। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंग'थि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोल'जि, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रोएन्टारलजिस्ट, न्यूरोसाइकेट्रि, अनक' सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, अर्थोपेडिक्स, रेसिडेन्शियल मेडिकेल अफिसार, इंटार फेसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलजिस्ट, इमारजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।